खुलुमबाय, गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 22 डिसेम्बर समबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नोंथाङा सोरजोंबा निन्दा होजानो हागौ, गोसोखौ मोजां मोननाय नङा। वृष राशि, बिमानि साननाय हनाया आबुं जानाय नङा, बिमाया जोबोरैनो दुखु जागोन। मिथुन राशि, सानै आंगोनि गेजेराव अनलायनाया बांगोन, गोजोन खुसियै सान बारहोनो हागोन। कर्क राशि, नखराव जानाय दावराव दावसिफोरा जोबस्रांगोन, मोजां सान। सिंह राशि, नोंथाङा गावनि जिउनि लानाय हाबायाव जेननांनो हागौ, दुखु गोनां सान जागोन। कन्या राशि, नोंथांनि फिसाया गाज्रि लामाजों आगान सुरफ्लांनो हागौ, फिसाखौ लाना जिंगासिनांगोन। तुला राशि, नखराव मोजां फिथाइ मोननायनि आसा दं, नखराव बयनिबो खुसि फैगोन। वृश्चिक राशि, नोंथांनि आंगोआनो सुथुरनि हाबा मावगोन, दावराव दावसि सोमजिनो हागौ। धनु राशि, गावनि गोरोन्थिखौ हमदांनो हागोन, मोजां लामाजों आगान सुरलांगोन। मकर राशि, सिगांनि बेराम आजारफोरा जाखांफिननो हागौ, देहानि थाखाय जोबोरैनो खस्थ' मोनगोन। कुम्भ राशि, बेफार फालांगि खालामोब्ला मुलाम्फा जागोन, आय गोनां सान जागोन। मीन राशि, गोजौ फारसे दावगालांनो बायदि खाबु मोननो हागौ, जौगासार जानो हागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।